खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 21 मार्च बृहस्पतिबारनि फानजामुथिखौ फरायथिरनो लादों आं उदांस्रि मोसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। माबा मोनसे गाज्रि हाबा मावफ्लांनो हागौ, गोसोआ गिखांनाय मोनबाय थानो हागौ। वृष राशि। समाजनि मोजां हाबा मावनानै बयजोंबो अनसायजानो हागौ, मोजां सान जागोन। मिथुन राशि। गावनि अहंखारनि थाखायनो गिदिर जेंनायाव गोग्लैनांनो हागौ, साना जेथो गोनां जागोन। कर्कट राशि। गोबावनिफ्रायनो नाजानायनि मोजां फिथाइखौ मोननो हागौ, गोसोखौ थुलुंगाखांनाय मोनगोन। सिंह राशि। गोनांथार हाबा मावनो लानायाव गावनि आंगोआनो नोंथांखौ हेंथा होनो हागौ, दुखु दाहाजोंनो समा बारलांगोन। कन्या राशि। रांखावरि आरजिनो हागोन, बेफार फालांगि बायदियाव मुलाम्फा मोनगोन, मोजां सान। तुला राशि। माबाफोर आनजाद होदोंब्ला उथ्रिसार जानो हागोन, नखराव सान्थि फैगोन, मोजां सान। वृश्चिक राशि। जेरावखि थाङा नोंथाङा सुथुरजों निन्दा होजागोन, गाज्रि सान जागोन। धनु राशि। नखराव माबा मोनसे गिदिर जेंनायाव सोमजिनो हागौ, बिमाया सान्थि गैयै जागोन। मकर राशि। मुवा बेसाद फाननायाव मुलाम्फा मोननो हागौ, गोजोन खुसि थानो हागोन। कुम्भ राशि। गोसोनि साननाय हनायफोरा जाफुंसारनो हागौ, साना रंजा खुसियैनो बारलांगोन। मीन राशि। लामा दावबायनायाव खैफोद फैनो हागौ, सांग्राङै थानाया गाहाम जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। बिखुं सानाय, हान्थु सानाय, फाफ्लियाव सानाय, साइटिका आर्थराइटिस नार्भजों सोमोन्दो गोनां बेराम जानायफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। बङाइगावआव थानाय यामाहा श'रुमनि साखाथियाव थानाय रेमेडिकस बरपारायाव फैगौ 19 खालार मंगलबारखालि डक्टर शम्भु कुमार सिंहआ फुंबिलिनि 10 रिंगानिफ्राय 5 रिंगासिम बेसेन नाङै सावस्रि सिबिथाइ बादायाव नुजाथिफैगोन। बेवहाय गाहायै बिखुं सानाय, हान्थु सानाय, फाफ्लियाव सानाय, साइटिका आर्थराइटिस नार्भजों सोमोन्दो गोनां बेराम आरो गासैबो रोखोमनि बेमारफोरखौ बेवहाय फाहामनाय जायो। रेबथुम एबा मुं थिसननो थाखाय 100 रां लानाय जागोन। गोबां मिथिनो थाखाय 9954341429 आरो 7002153489 बे नाम्बाराव सुलाद लानो हागोन।